Jikarna. Jibiar mbak. Hello guys, नै आदैमोन नै जाना फाग्ला गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना मा होननानै बुङोब्ला जों दा पल' दाब्रियाव थांनो नागिरदों आरोना बल जोनो ओमफ्राय आयौ कुसुगाव पल' दाब्रि बेयाव जों बल जोनो थांनो नागिरदों आरोना आदैमोन बोरमा खेला दिनैनो फाइनाल जायोनो ओमफ्राय जों दा बेखौ आरोना जोनो थांनांगोन इन्टारेस्ट आरोना सिख्लाफोर देनजार साइज दंबायो पल' दाब्रियावथ' कुसुगाव पल' दाब्रि ना मा होनो बेनोमोन ना पल' दाब्रिमोन ना जेखौबा ओइ फाग्ला पल' दाब्रिमोन ना पल' दाब्रि थांसै आरोना जों पल' दाब्रियाव थांनो नागिरदोंमोन दा इन्टारेस्ट आरोना जों नै आदै ड्राइभार नोंनावलाय आदै एसे आदै ड्राइभारा जोंना बिरखायोसो दा बिरबोगोन आरोना पल' दाब्रि आदैमोन बुरायलांबाय आरोना बोरमा खेला लाबोनांगौ बोरमाखौ नङा आदैमोन मारै होनदों आदै फाइनालि आदैमोन जों दा गारि नारनांबाय आरोना गावसोर साथामा नोगोर लिटार साजायबावनाय नारलि नारबावा थारमाने जोंना बेटारि गैयाना चार्ज गैया दिलै नारनो ओंखारनाया नामा आइसो मा सय लिटार नोंसोरलाय ओंखार फाग्ला गोजौ खर'फ्रा नारबावा खर'फ्रा बे नार नारदों फाइनालि आदैमोन जों दा नै जोंना चार्जआ बिराद प्रब्लेम नालाय ओंखायनो दा गोजानावसो थांगोन नालाय जों ओंखायनो नारनांगौ जानानै फैयो आरोना बिदि गोजौआव बांद्राय गैला आदै नै मोनसेल' दंबावोना मोननै दंबावसो गोजौआ आदैमोन जोंना माबा गैया आरोना थथ'आनो नारनांगौसो जायो आयौ दे फंबायमोन बोलो हो हानोसै बोलो हो ओमफ्राय नारनांगौसो जायो आरो आयौ लिटाराव नैबे थांखुनानै आयौ दे बोलो हो हानोसै आदैमोन नै उफाय गैया नारनांगौ जायो आरोना जोंना होनबाय नों नारनायल' आदैमोन फुरा जोंना खुनु सिन्था गैया नारनायल' दे नङा चार्जआ दा जोबगोन ना कारेन्ट गैया उफाय गैया नै दा थरबेसे दंबावो आदै आयौ चार्जआ फुल जादों उफाय गैया आदै गोजौ मोनबाथाय नारनांनाय नै गाखोफिनलायबाय सिमाङावनो आंनि मानो फैया आंबोथ' नोंनि सुथुर नङा नोरसै आरोना आदैमोन नायलायबाय आदैमोन भिडिअखौ फुरा इन्टारेस्ट आरोना मोजानो जोंनि बायदि आलादा इन्टारेस्ट गैया आरोना गाखोलाय नारलाय फैसा नाय जुदि गारि खेल'सो आदैमोन आंबोथ' नोंनि हाइदराव बै गिदिरा मा बुस्थुथाय नै गोलाव गारि नुयो बे हाइदराव आदैमोन खोनाबाय गोलाव गारि नुयो नै मेरला गोलाव गारि नुयो बेयाव नोरै कुसुगावथिं गोलाव गारि नुयो बेयावबो गोलाव दं नै गारिया गोलाव गारि दं बेयाव नुयो नै जोंना सारमोना दा फैगासिनो दं आरोना गोलाव गारि नुयो आदैमोन बेयाव थाफैबा फैबावो आरोना फाइनालि गाइसमोन थांबाय बिसोर फ्लेम आदैमोन नै दासो सिख्लाफोर नुदों आरोना नायगिरदो नोंसोर फोसावनो नै फ्लेम बनि मा गामिथाय ओमफ्राय बियो हो मा गामि बियो हा थेखा बाजार नोलै गामिया आदैमोन सिख्लाफोर नुहांबाय आरोना साब्रै साबा सिख्लाफोर एबारसो नुहांदों मिथिबायना मजायानो आलादा जाखायो सिख्लाफोर नुबाथाय नै मालाय बारबायसो लामायाव बारबाय आरोना सिख्लाफोर नुहांजोब्बाय नै सासे दंबावो ओमफ्राय बेथ' गखाया आदै ड्राइभार होदो खरा आदै जोंना आदै हौवा नङालै हिनजावखासो आदैमोन नै बरिया ओइलाय र' खाथि मोनसै आदैमोन मालाय नै बिस्राबो बेयाव बल जोदों आरोना गाइसमान आदायमान बल जोदों बिस्रा र' Guli ro.
आदैमोन नै आदैमोन नै मोनबाय खाथियाव आयौ नोंसिनि बाबा लिंहरसिगोन एदावनिखौ सनम ओ जीत अपना जारा सनम नोंसिनि बाबाया नोंखौ लिंहरफिनदोंमोनथ' न'आव नोरैजों माबानिसो फुसगावनि गाजों आरो ना आयु आसला रागा जोंबाय नोगोर नायबोबायसो आं आयु सिख्लाफोर नुबा गवा ओरै नांगौबा रायजागोन बखिजागोन बुंजागोन होमबाबो एदावगोन आरो ना सिख्लाफोरखौ आं मानिखाया एदावजोबखायो आं सिख्लाफोरखौ एदावगोन माया मन्दिर मोनबाय आरो ना इसोर आइ बिमा महामाया मन्दिर मोनबाय आरो ना आदैमोन महामाया मन्दिर मोनबाय आदैमोन आदैमोन नै फाइनालि आरो ना जोङो मा होनोमोनलाय कुसुगाव बाजार मोनबाय आरो ना कुसुगाव बाजारखौ देखायनोसै जों दाफाग्लाया नायलांदो आदैमोन औ बिदि बानो जायाखै दाबो 15-16 किल'मिटार दंबावो आरो नै सासेबाव बडि सेकेन्ड थार्ड टाइम जाबाय बे बिराद मोजां मोजां सिख्लाफोर नुयो आरो माथो कुसुगावआव एसे मोजां सिख्लाफोरखौ आदैमोन बाजार मोनबाय आरो ना कुसुगाव बाजार लामाया आयु कुसुगाव माथो एन्जार गाज्रि कुसुगाव कुसुगाव बाजार मोनबाय आदैमोन बियो कुसुगाव बाजार लामाया देन्जार गाज्रि नै कुसुगाव बाजार ना लामाया कुसुगाव बाजार सिख्ला सासे एसामिस सानै सिख्ला मोनबाय आरो ना सापस ओमफ्राय अबे आयदा संख्ल'नायानो बारा जायो आरो अबा ओरै सासेबाव फाइनालि सिख्ला वाव आयौ नायदो नों हिनजाव नुनाय लोगो लोगो नोरनावलाय माथा फाग्ला नोरनावलाय हिनजाव नुनाय लोगो लोगो आयौ होनखाबाय जोंना नामा खेलायनाय नामा नुबाय नों हिनजाव नुनाय लोगो लोगो आदै नायबावबाय मिथिबाय आदैमोन ना आयौ नायदो हिनजाव होनबाथाय बैसोआबो गैया थुर नांला माने सोर नांगौ सोर बल जोरा दंलाय दाबो बल जोआ बोरमा मोनबानो जायो आरो ना जोंना बल थल बियो आदै सिख्लाफोर नुबानो मोजां जायो सिख्लाफ्रा देरसिन बलनिफ्राय हिनजावनि थाखाय संसार जाजोबो ना नङाबा जाया आदैमोन नङा सिख्लाफ्रा देरसिन न'ला जेनसिन उनावबाबो जोजायो दा टाइमनि बारा सहैखागोन ना जों गाजां सिख्लाफोर दं आदैमोन कुसुगावआव आयौ नै जन्थायाव हाबग्रा बिसोर जन्थायाव हाबग्रा दां जन्थायाव हाबग्रा जोंनि साइडनि नोरै जोंनि साइडथिं हाबग्रा बिसोर रिजार्भ साइडनि माबोरै मोजाङानो आलादा थाखायो आदैमोन आयौ मोजाङानो बरिया सिख्लाफोरजों बारैमोन दाहाय थादोंसै आयौ जामा जुमना फिथाइनि खेला जों उन्दैयाव गेलेग्राया
Ayo, नै आदैमोन जों उन्दैयाव गेलेयोमोन जुमब्रा खेलाया नै आदैमोन दाबो सोरबा जोखायोदां हनै बेक्सआवबो जोयो आरोना सिमाङावनो आंनि मानो फैया आंबोथ' नोंनि सुथुर नङा नङायालाय माथो नै आदैमोन नै wow beautiful आं दैनिक बेरायनांगौ एबारनिफ्राय सुगावनो आजां गाजां सिख्लाफोर थासिनो आरोना देन्जारनो मजायानो आलादा बेलेगखा आरोना आदैमोन सिख्लाफोर नुनायाव सिख्लाफोर नुबाथाय गोसो जानानै ओरै गोसोनि बे बिखाया दहायना मोजां मोना जिगावबा नै रावलाय जिगावबा दहायना मोजां मोना आदैमोन देन्जार आरोना बेयाव नङा बल खेलाया बिदिनो हाबदो नै बेयावबो बल खेला जादों आरोना बेजों नै आदैमोन बेयावबो बल खेला दङ जोंना बेयाव नङा आदै जोंना जोंहा बेयाव जोनसै नै आदैमोन नै बेयावबो बल खेला दं ओमफ्राय बल खेलायाथ' जानो हनै हाब्रुसो फोथारना नायजाया ओमफ्राय लाखिया टाइम गैयालै जोंहा खेला दं जाना फाग्लायासो बिदि हाब्रुआव जाना फाग्लायासो देन्जार सिलिप होनानै गल सोयो आदैमोन आरोना हेल' ओइ ओमफ्राय बे खल' दाब्रियाव बिजों थांनांगौलै खल' दाब्रियाव बिजों थांनांगौलै औ बिजों सिदा थांनानै मा गोजान दंबावो खय किल'मिटार जाबावगोन जेनेबा 2-3 जिखुनु बेनिफ्राय बेनिफ्राय खुसिखौसो जाबावगोन नामा जालादां ना जागोनलै आयौ सुगाव फैबाय औ दे थेंक इउ दे औ माबाजोंना गोमो गोजागाव मानसिफ्रानो नायदो दाबो बिसिनि माखासे सिख्लाफ्राबो भिडिअ लागासिनो दङ आइ जियालै देन्जारनो नै आरो भिडिअ खालामो सिख्ला भिडिअ लागासिनो मिथिजोबो नैबेखौ नैबे नामाखौ दादो गोथौ गैया बैयो माथो मालाय भिडिअ खालामदों दिनै खालामाखै आं बेखौ नायबाय थादोंब्रा नैबेसो नोंखामोन नङा जिखादोंना जिबाय आरो होमबा जिबाय आदैमोन बोरमा जाना फैनाया बुस्थुया जिबाय